जोंनि मोनथायखौ जोंनि मोननांगौखौ रावबो फैनानै आंनिखौ आंनि सिपियरावबो सोनानै होफैनाय नङा, जासिनानै होफैनाय नङा, होखाया बे संसारनि नेमखान्थि। बेखौ मोननोब्ला जों नागिरनो नांगोन, बिनो नांगोन। बिनायाव मोनाब्ला, नागिरनायाव मोनाब्ला जों बेखौ सिख'नानै जों लानो हानांगोन। बे जाबाय मानसिनि मोनथाय मोननायनि राहा एबा लामा। बेवहाय जों रबीन्द्रनाथ ब्रह्मनि बर'फोरनि आदर्शनि बाथ्राखौ जोङो सावरायोब्ला, बिथांनि जोनोम सानखौ जों फालिनोब्ला जों गोसोजों फालिनांगोन। जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनोसो जों फालिनांगोन। खालि बिथांनि बार्थडे 61st बार्थडे, 65 बोसोरिया बार्थडे खालामबानो जों जानाय नङा। जों बेखौ फालियोब्लाथ' जानाय, नाथाय it should be very meaningful। बेखौ फालिनायजों लोगोसे बेनि आदर्शखौ जों माबोरै लानो हागोन, जों बेखौसो नायनांगोन। बेवहाय जोंनि जे मोनथाय, जे मोननांगौ, बेनि थाखाय आं आसा खालामगोन बिथाङा गावनि जिउ जोबजासिम जेरैहाय बर'नि मोनथायनि थाखाय राव लाबाय, बेबायदिनो जों साफ्रोमबो जोंनि थांना थानाय बर' फिसाफ्रा जों जुजिगोन जोंनि जिउ जोबजासिम जोंनि मोनथायनि थाखाय। जोंनि दिनाव मोनाब्ला, जोंनि फिसा फिसौनि दिनाव, जोंनि फिसा फिसौनि दिनाव मोनाब्ला जोंनि फिसौफोरनि दिनावबो जाहाथे मोनहैयो। जोंनि राइट्स, जोंनि मोनथाया जाहाथे मालाबाबो सुबुं जानानै थानो हाया। बेखौ जों साफ्रोमबो बर' फिसाया दिनैनि बे गोथार सानाव सतबांसा लानो हानांगोन। अब्लासो जोङो बे जोनोम सान खुंनायनि ओंथिखौ जाफुंहोनो हागोन। आं बेनि अनगायै माखासे खोथा थोंजोङै फरायसाफोरजोंसो सावरायनो जिखिनि बाथ्रा दं मैं प्रत्यक्ष भावे मैं स्टूडेंट्स मैं সুধিছিলোঁ কি ক'লে ভাল হ'ব, কাৰণ যিকোনো মানুহক যেতিয়া অতিথি হিচাপে নিমন্ত্ৰণ কৰে, আশা থাকে যে অমুকে অমুক হ'ব, অমুকে অমুকক মাতিলে অমুক হ'ব, অমুকে খুব বহুৱায়, অমুকে এনেকৈ কথা কয়, অমুকক মাতো, প্ৰতিবাদ অমুকক মাতিলে এটা ধাৰণা থাকে। আৰু কি ধাৰণাৰে মাতিছে মই সুধিছিলোঁ, তেতিয়া মই কেইটামান কথা গম পাইছোঁ মই কি ক'ব লাগে। আৰু সেইকাৰণে মই প্ৰত্যক্ষভাৱে আজি এই ছাত্ৰ দিৱস যি পালন কৰা হৈছে, ইয়াৰ লগত যাতে আমাৰ ছাত্ৰসকল কিছু হ'লেও লাভৱান্বিত হ'ব, সেইকাৰণে जोंनि बे फरायसा सानाव जों फरायसानि बागै सावरायाब्ला, नङा होमबा? होमब्ला जोंहा लाब जानाय नङा। आंबो गोजाननिफ्राय फैदों, नोंसोरबो दिनै क्लास नागारनानैहाय गोबां प्रिपेरेसनजों ज' जादों। बे सानखौ फालिनायनि उनाव जाहाथे जोंहा मोनसे मोननै खोथाब्लाबो जोंनि जिउआव जाहाथे मुलाम्फा जायो, जों बेनि थाखाय सावरायनो नागिरदों। आं फरायसानि बागै गोबां बुंनो हागोन, नाथाय फरायसानि डिउटिज एन्ड रेसपन्सिबिलिटिज बेखौ एसे बुंनानै आङो गुबुननि सोमोन्दै एग्जाम्पोल होनानै जों बहा दं, बहा थांनांगौ, जोंनि साननाय हनाया बेसे गोजान थांनांगौ, आं बेखौ बुंनो नागिरदों। फार्स्ट अफ अल जों बयबो मिथिगौ जे फरायसाहा माखासे डिउटिज थायो, रेसपन्सिबिलिटिज थायो। बेखौ मानसिया मा होननानै सानो? एज ए स्टुडेन्ट दा बेयो मा सानो जे फरायसानि गिबि मावनांगौआ मा आरो बिबाना मा? सोरबा बुंनो हागोन? फरायसानि गिबि बिबान आरो मावनांगौआ मा? What is the duties and responsibilities of students? सोरबा गोरलै रावै सम बारा गैया, बेवहाय आं बुंनाय गैया, आं सम होगोन। गोरलै रावै बुंनो थाङोब्ला जों नायनो फरायसानि बयनिख्रुइबो गिबि मावनांगौ खामानियानो मा? फरायनाय, नङा होमबा? जेरैहाय आबादारिनि गिबि खामानि मावनांगौ आबाद मावनाय, साख्रियावला बेयो साख्रियाव थांथारनांगोन, फरायसाया फरायथारनांगोन। बे जाबाय गिबि खामानि। बेनि उनावसो आदार काम गुबुनफ्रा फैयो। दा फरायसा हिसाबै जों बेसेबाङा जोंनि डिउटिज एबा बिबानखौ मावफुङो, बेसेबाङा? दिनै जों जोनोम सान फालिदों, रंजादों, थेवब्लाबो हयथ' एसे मोजां मोननाय आं कुइसन सोंगोन। आं जेराव थाङो, स्पेसियेलि कलेज स्कुलाव थाङोब्ला आं बे कुइसनखौ खालामालासिनो फैया, मानोना आं गले गले लोगो मोनबाय थाया। आरो आं सानो being a teacher, being a mother, I have also the responsibility to ask and